खाखिनि खसाबाव सुपारहिरो महरै ओंखारदों सासे बर'नि फिसाया। गावनि जिउखौ सानालासिनो दैयाव बारसोमनानै गुबुननि जिउखौ रैखा खालामदों। बेबायदि साहस गोनां हाबा मावनायखौ नुनानै बयबो सुपारहिरो होनना बुंदों बे सुबुंखौ। थारैनो बेबायदि साहस गोनां हाबा मावनाया बयखौबो सोमोनांहोदों आरो बाख्नायजादों। आसाम बांलादेश सिमायाव थानाय लङाइ दैमायाव सासे सुबुङा गबलांदोंमोन। बेखौ नुसननानै आसाम पुलिसनि सासे इन्सपेक्टरा गावनि बेसेन गोसा जिउखौ सानालासिनो थोंजोङै दैमायाव बाज्रुमो आरो दैयाव गबनाय सुबुंखौ रैखा खालामना बोरियाव लाबोनो हायो। थारैनो बेबायदि साहस गोनां हाबा मावनाया सासे सुपारहिरोजों रुजुजाथाव। खाखिनि खसाबाव सुपारहिरोआनो जाबाय बर'नि फिसा समरजित बसुमतारी। समरजित बसुमतारीया सासे आसाम पुलिसाव इन्सपेक्टर जानानै हाबा मावबाय थानाय गोख्रों मावथि। समरजित बसुमतारीनि गोख्रों साहस गोनां हाबा मावनायाव दिनै सासे सुबुङा गिख्रंथाव खैफोदनिफ्राय रैखा मोनबाय। खाखिनि खसाबाव सुपारहिरो महरै ओंखारदों सासे बर'नि फिसाया। गावनि जिउखौ सानालासिनो दैयाव बारसोमनानै गुबुननि जिउखौ रैखा खालामदों। बेबायदि साहस गोनां हाबा मावनायखौ नुनानै बयबो सुपारहिरो होनना बुंदों बे सुबुंखौ। थारैनो बेबायदि साहस गोनां हाबा मावनाया बयखौबो सोमोनांहोदों आरो बाख्नायजादों। आसाम बांलादेश सिमायाव थानाय लङाइ दैमायाव सासे सुबुङा गबलांदोंमोन। बेखौ नुसननानै आसाम पुलिसनि सासे इन्सपेक्टरा गावनि बेसेन गोसा जिउखौ सानालासिनो थोंजोङै दैमायाव बाज्रुमो आरो दैयाव गबनाय सुबुंखौ रैखा खालामना बोरियाव लाबोनो हायो। थारैनो बेबायदि साहस गोनां हाबा मावनाया सासे सुपारहिरोजों रुजुजाथाव। खाखिनि खसाबाव सुपारहिरोआनो जाबाय बर'नि फिसा समरजित बसुमतारी। समरजित बसुमतारीया सासे आसाम पुलिसाव इन्सपेक्टर जानानै हाबा मावबाय थानाय गोख्रों मावथि। समरजित बसुमतारीनि गोख्रों साहस गोनां हाबा मावनायाव दिनै सासे सुबुङा गिख्रंथाव खैफोदनिफ्राय रैखा मोनबाय।